गिबियावनो खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय। जोंहा शिबसागराव खामानि मावनाया दिनै द'थि सानाव आगान होबाय। द'थि सानाव आगान होनाय हिसाबै जोङो दिनै नेक्स्ट गामियाव जों हाबफैबाय। गामिनि मुङा जाबाय जोंहा मिसिंगाव। बे मिसिंगावआव जोङो गासै टिमानो जोंहा बेवहाय एन्ट्रि जाबाय एबा हाबबाय। गुबुन गुबुन टिमा दायो जोंहा मावबायनो। जोंनि उदालगुरि टिम हिसाबै जोङो दायो मिसिं न'खराव जोङो मावनो होननानै एबा खामानिखौ मावनो थाखाय हाबनोसो जों दायो। नोंथांमोना दिनैनि द'थि साननि भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायगोन बेखौ आसा फारिनाय थाबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ जागायबाय बेनिफ्रायनो लागाव। नै दिनैनि खामानि फुरा सानसे लाफ्रामोन जानो हानाय। बिराद गोदोरखानि हाब्रुआ गास्लिजोबना होनांसिगोन जों दा। Kedua mengenai macam macam. Jumlah malikनि अननाय दायो साहा लोंगासिनो दं दाउदै रेस्ट लाबाय एसे। फंबाया लोमजादों नामा? बेखे लोमजायाखैना? लोमजानाय बायसा नुदों माथो। लोमजादोंमोन हामबाय। मावस्लिजोबना होदो नालाय ओंखायनो मेंजोबदो गासिबो। बिदि जादों आरो ओंखायनो माखासे हाब्रु दङमोन बेखौ फुरा साइड खालामजोब्बाय। बेनोमोन न'खरा कमप्लिट जाबाय। गंसे न'खर आरो उद्धार खालामनो हालायबाय जोंहा नै उदालगुरि टिमा जाखाबाय नै फुरा गारजोबना दोनना बेयाव दायो बेराखौ जोङो सोंथेलाना गालांनांगौसै। लागाव फिनिशिं जोंनि मावसुम हानजाया दायो न'खरावहाय एन्ट्रि जाबाय नैरा। दायो बेखौहाय जोङो बेराखौ खावसे बोखारनानै लानोसै सिंनि जाहाथे हाब्रुफोरखौ जोङो साइड खालामना बाहेरायाव दिहुननो हानाय बायदि फारसेखौ जोङो बोखारना लानोसै बेराखौहाय। दायो एन्ट्रि जाबाय होख्लायलायनोसै मोनसे न'खरावबो। खाफिननांगोन बेखौ नङाबा आरो बहा। बिराद माखासे हाब्रु दिहुनगासिनो दं। जोंफ्राबमायानो नै रा এইখিনি গারগম
लुकमारिया होनदों बे जायगायाव गैलाबो गोमाजोब्बाय मारा गोदान बसखौनो फैदों जोब्बाय जोंना नै खामानिया किसको बोला हमको बोला मेरे को बोलने से तो पहले कैप्चर करना चाहिए ना ये हो गया अभी खत्म फोजोब्बाय जोंने गारजोब्बाय बेखौहाय थांलायनोसै बै न'खरनिफ्राय जोबलायबाय जोंहा दिनैनि सानसेनि जिथु खामानि बे जोबफ्रामबायानो नायबावनोसै आरो खामानि थाबावनो हानाय आरोबाव गुबुन न'खरावहाय जोङो दायो ओंखारनोसै लामायाव बिनि उनाव जोंहा कमान्डार दङ नायथिंग्रा खामानि नायथिंग्रा जेने जोंनो फोरमायो खामानि दङबा जों बेवहाय थांनानै खामानिखौ मावहैनांगोन आरो दायो अलमस्ट जोंनि नैबे नैथि न'खर गंनै जोंहा न'खरा मावनाया जाहैबाय दायो दा बेखौ जों फोजोब्बाय दिनैहाय जोब्बाय मात्र एजनহে আছে দেখোন जाग्र दथि साननि जिथु खामानि मावनाय नैबे न'खरनिफ्रायनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गाबोन फिन आरो लोगो मोनबावसिगोन दे